दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 52थि बोसोरसालिया जथुम्मा अर्थात थान्दै जख'न्थाइ बे जख'न्थाइया फैगौ 2, 3, 4 फेब्रुवारियाव जानो थांगासिनो दङ। दा बे थान्दै जख'न्थाइखौ जोङो दिनै गलाघाट जिल्लाया जों बरायनानै लादों आरो खुब जों माखासे हाबाफारि लानानै जों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो थाम थिम खालामगासिनो दङ आरो बेयाव गोबां खामानिया सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो नैबे नोंथांनि चेनेलजों जों फोसावनो नागिरदों। थ' बेयाव एगजिबिसन मोनसे जागोन। थ' बे एगजिबिसन हलाव जाय बिथांमोन गलादार बिथांमोनहा बेयाव बाहागो लाफैनो सानदों जों बिथांमोनखौ जों खावलायहरदों। थ' बिथांमोना फैनानै बेयाव बाहागो लाफैनो हागोन आरो बेयाव जों माखासे सोंलु होगोन अर्थात जों जामबुंनि नाम्बार होगोन बे जामबुंनि नाम्बाराव बिथांमोना खबर लाहरनो हागोन। थ' जों बेयाव जोङो माखासे भेरिटाइज जों सुबिदाखौ जों होनो नागिरदों। बेयाव जों अपेन मार्केटबो थाहैबाय ओमफ्राय ओरैजाय एगजिबिसनावबो थाबाय ओमफ्राय बिदिनो जोंना माखासे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ जेरैहाय पेन्डेलनि खामानिया सोलिगासिनो दङ। ओरैजाय बेयाव मोसानाय मुसुरनाय बिदि माखासे जोंना प्रेक्टिसाबो सोलिगासिनो दङ आरो एनसिसिनि थाखाय गोबां गथ'फ्रानो बेयाव प्रेक्टिस बानायगासिनो दङ। थ' बेबायदिनो दिनैहाय जोङो नैबे हाबाफारिखौ अर्थात 52थि जिथु थान्दै जख'न्थाइ बेखौ जों रंगिना संगिना बानायनो थाखाय जों गोबां माखासे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरावनो नैबे एगजिबिसना मोनसे खोब गोनांथार मोनसे हाबाफारि होननानै जों सानना लादों। बिनिखायनो जोङो सानदों बे एगजिबिसनाव गोबां माखासे जोंनियाव बर'फोर गोदानै ओंखारबोनाय बिजनेस अर्थात गलादारफोर दङ बिथांमोनखौ जों खावलायदों गुरैनो नोंथांमोना फै बाहागो लाफै आरो जोंनि नैबे एगजिबिसनाव नोंथांमोननि जिथु गला बे गलाखौ होफैनानै जोंनि नैबे एगजिबिसनखौ जों रंगिना संगिना बानायफै आरो बेखौ जोङो नोंथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरदों। बेखौ जोङो टेन्ट हाउसनिफ्राय जों इटिमेटेड जों रायलायखाबाय आरो बिनि खामानिया जागासिनो दं औवा गारगासिनो दं साइडआव औवानि खामानिया। थ' जोङो बेयाव टेन्ट बानायना होनाय जागोन जोङो 10/15 जों बिदि बानायनो नागिरदों। आरो बिनि गलानि माबाया बेसेबां जागोन बेखौ जोङो उनावहाय डिसकास बानायनानै जों थिग थाक बानायनाय जागोन। थ' जाय गला होफैगोन बिथांमोना जाहाथे माने गावसोर बानायनो गोनां गैया बेयाव जोङो कमिटिनिफ्राय बानायना होनाय जागोन। बिथांमोना जास्ट गावनि बुस्थु फाननो गोनां बा माबा देखायनो गोनां जुदि बुस्थुफोर दङबा बेखौ बिथांमोना लाना फैबा जाबाय गलाखौ बिथांमोना मोनगोन जोंनिफ्राय। येस बियो थिखानाय थागोन माखासे जों बेयाव जाय माखासे फिसा फिसौ जोङो दखानखौ जों बे सिङाव जों सोथ'आ होनना सानदों। जेरैहाय जोंनि ट्रेडिसनेल ड्रेस दख'ना आर'नाइ गामसा बेखौ जोङो मास्ट बि जों वेलकाम बानायदों बेखौ जोङो जोंनि नैबे एगजिबिसननि गला सिङाव जों होनाय जागोन। ओमफ्राय बेयाव जोङो माखासे बुक स्टल जोङो लाबोनाय जागोन आरो डिपार्टमेन्टेल माखासे जोङो जेरैहाय एग्रिकालसारनिफ्राय जोङो डेमनस्ट्रेसननि थाखाय जों माखासे बुस्थु जों बेयाव लाबोगोन बिथांमोनखौ आरो ओरैजाय PHCनिफ्राय लाबोगोन ओमफ्राय ओरैजाय जोङो माबा इरिगेसननिफ्राय जों लाबोनो सानदों। ओमफ्राय बिदिनो जों माखासे जायफोर डिपार्टमेन्टफ्रा बेयाव जोङो जगाजग लागासिनो दङ जाय डिपार्टमेन्टआ इन्टारेस्टेड दङ बे डिपार्टमेन्टखौ जों लानानै फैनायनि सिन्था सरसा बानायगासिनो दङ।